रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया दिनैनि नङा, हाग्रामायाबो सिगांनो गेलेबोदों आरो बै हाग्रामाजों थाफानानैनो अनजलि दैमारियाबो गेलेदों। अनजलि दैमारियाबो दाबो बेखौनो गेलेदों। जोंनि एनआइनि केसखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटसिम लाबोनो हाबाय आरो स्टेट गभर्नमेन्टआ बावैसोनि गेजेरावनो मोनफ्रोमबो केसफोरखौ डिस्ट्रिक्ट वाइजआव बेखौ ब्रेकआप खालामनानै राननानै हरजोबसिगोन। मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा सुप्रिम कर्ट, हाइ कर्टनि फैसा गासैबो खामानिखौ जोंनि सरकारानो मावगासिनो। रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया दिनैनि नङा, हाग्रामायाबो सिगांनो गेलेबोदों आरो बै हाग्रामाजों थाफानानैनो अनजलि दैमारियाबो गेलेदों। अनजलि दैमारियाबो दाबो बेखौनो गेलेदों। मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा सुप्रिम कर्ट, हाइ कर्टनि फैसा उकिलजों रायलायनाय मावनाय, गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनाय गासैबो खामानिखौ जोंनि सरकारानो मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव पलिटिकेल प्रेसार आरो पलिटिकेल सापर्टनि थाखायनो जोंनि एनआइनि केसखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटसिम लाबोनो हाबाय आरो स्टेट गभर्नमेन्टआ बावैसोनि गेजेरावनो मोनफ्रोमबो केसफोरखौ डिस्ट्रिक्ट वाइजआव बेखौ ब्रेकआप खालामनानै राननानै हरजोबसिगोन। गतिके अपोजिसनाथ' बायदिसिना बुंखागोन। जोंनाव मोनसे बाथ्राया सैथो, सैमाया मैदेरखौ नुनानै सोंबाय थाखागोन, जों मैदेर हिसाबै गावनि लामाजों थांबाय थाखागोन।